And our thing is very much clear. Accept both, and we are not going to accept. खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। दिनै 1 मे खालार दिनैनि बे गोथार सानावनो बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ 1990 मायथाइनि 1 मे खालार खालि रुंसारि जायो आरो बे 1990 मायथाइनि 1 मे खालार खालिनिफ्रायनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ अराय समनि थाखाय बिदाय होलाङो सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ। दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै इसोरनि सेराव आरज गाबो जेन सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार जिउमाया अराय समबो सोरगोआव आलो गोजोनै थाबाय थानो हाथोंनि थाखाय लोगोसे सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जोंनि बर' हारिनि बिखायाव होलांनाय जा गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि बे गोथार सानस्रि सोदोमस्रि थांखिनि बिखायाव गसंनानै जायफोर बर' फिसाफोरा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दैदेनबोनो सुबिदा मोनदोंमोन बैफोर बर' फिसाफोरनि गेजेरनिफ्राय माखासे बर' फिसाफोरा बे गोथार सानस्रि सोदोमस्रि थांखिनि बिखायाव गसंनानै गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय आन्दोयै बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फानबोबाय थानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय खामानि मावबाय थानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। लोगोसे सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बर' हारिनि बिखायाव होलांनाय गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखानि जा गोथार महर मुस्रिखौ जोङो मानहानि खालामनाय गोसोम दागो फोनांनायखौ जों नुनो मोन्दों आरो जायफोर बर' फिसाफोरा बे गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय खामानि मावबोदों आरो बे गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि गोथार महर मुस्रिखौ गोसोम दागो फोनांदों बैफोर बर' फिसाफोरखौ जेन सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ साजा हरो बिनि थाखाय गं लायै सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनिसिम आङो बोर बिहरबाय बैफोरबायदि बर' हारिनि बेसेनखौ फाननानै जाग्रा बर' फिसाफोरखौ फैबाय थानाय समाव जेन साजा होयो। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि। Bodoland is the only thing that you're going to accept. Yes. And if Bodoland is not given to you, There will be his struggle for how long? continuously till it is accepted. Yes, we are ready to fight. And how will you fight? We'll have to manage. Will you have violence? Anything else? Will you go underground? Not that. Not that. Will you take help of countries bordering India? No. No. We don't have So society. your fight will be within the Constitution of India and within the Yes, yes, Constitution of Myanmar. definitely. Definitely. We are very much democratic and constitutional. We are demanding only the constitutional provision of Article 2, 3 and 4 of Indian Constitution.